प्रमद बर' बुंनाय निउसखौ आं मोनसे मोन्दों निउस पर्टेलाव ओमफ्राय लोगोसे फेरेंगा बसुमतारी बुंनाय आं निउसाव मोन्दों दा बेखौ लानानै नोंथांमोना प्रश्न खालामबाय क्लियारिफिकेसननि थाखाय खोब मोजां जाबाय बे प्रश्न होनाया आं क्लियारिफिकेसननि थाखाय आंखौ सुजुग होबाय नोंथांमोना आं धन्यबाद होयो दा प्रमद बर' बिथाङा बुंदों जे बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सासन खालामनाय समाव दावराव दैखोम नार्जारिया गोख्रों बिपिएफनि मावथि बे गोख्रों बिपिएफनि मावथि सरकार बिपिएफ सरकारा जेबो खालामाखै बे समाव नोंथांमोना दरलायसे हा जे उद्धार खालामाखै बे कुइसनखौ खालामदों प्रमद बर'आ आंनि सायाव दा बेखौनो बुंनो लुबैदों प्रमद बर'खौ जे दिनै बिथाङा हाग्रामा महिलारिया मावनो हायाखै होननानैनो दिनै बिटिसिनि चिफ बिथाङा जाफैदों हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै होननानैनो माने हाग्रामा महिलारिनि जायगायाव बे चिफ जाफैनानै खामानि मावनो होननानै जिरायफैदों दा गथिखे बिथाङा मावनांगौ दा बिथाङा दायथ'खौ लाफैनांगौ दा रायजो राजा बिनि सायाव आसा खालामदों बिथाङा हाग्रामा महिलारि मावनो हायै खामानिखौ मावगोन बेखौ बिथाङा आसा खालामदों रायजोआ आसा खालामदों खिन्थु जे हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै 17 बोसोराव बिदि होननानै जे गावबो मावनाङा बे बाथ्रा नङा दा जिसा आंखौ प्रश्न खालामनायनि बाथ्रायाव आं ओरैबायदि रिप्लाइ होनो लुबैदों दे बे 17 बोसोराव मा मावदों होननाय बाथ्रा जोङो 2012निफ्रायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ उद्धार खालामनांगौ होननानै जों खामानि मावबोदों आरो लोगोसे 2014आव जोंहा भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे अर्डार होदों आसाम गभर्नमेन्टखौ बुंहरदों जे ट्राइबेल बेल्टआव एसेबां इलिगेल हाबनानै दङ बेखौ होखारनांगौ होननानै नरेन्द्र मदिया बिथोन हरदों बे अर्डाराबो गिदिर अर्डार बे खिन्थु बे जों जे मावदों बे दरलायसेनि बाथ्रा नङा बे एन्टायार बिटिसि एरियानि बा आसामनि जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे इलिगेल एनक्र'चार जादों गुबुन माने थानो मोनै मानसिफ्रा जे अबैध भाबै ट्राइबेल बेल्ट ब्लकआव ट्राइबेलनि हाखौ दखल खालामना लादों बेखौ होखारनांगौ होननाया बिराद गिदिर बाथ्रा बे दरलायसेया उद्धार खालामनो हायाखै होननाय बुंनाय बाथ्रा नङा बे टटेल एफा गुवार हा बुंनो जों हिसाब खालामनो मोननायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बिटिसिनि जायनाखि माने इलिगेल मानसिनि अकुपेसनाव थानाय माने एरिया जाबाय 3,49,505 बिघा बे 505 बिघा 3,49,505 बिघा हानि उद्धार खामानिखौ जों मावनो हादों 2014आवनो दा बेनिफ्राय जोङो 2019आव जे हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार मोननो हाबाय जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय जेसेबां इलिगेल भाबै माने हाबनानै दं इलिगेल मानसिफ्रा बेखौ होखारनांगौ होननाय मोनसे अर्डार मोननो हाबाय बे जोंनि देरहानाय बियो जों मावनाय बियो ओमफ्राय मोनसे आं दिनै प्रमद बर'खौ मोनसे चेलेन्ज मोनसे लुबैदों बेनो आं खेबेथि होननायनि उनाव बिथाङाबो गाबोन जाहाथे मिस इन्टारप्रेट खालामनाङा बे रं मोनसे माने इन्टारप्रिटेसन बे होनो नाङा जोंनि दाबिया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा थानो मोना आरो बे नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि होनना बुंब्ला बेयाव खुनु जाथि धर्म बर'नि बाथ्रा थाया बेयाव खुनु बर्न जाथि धर्म सोरबा बांगाल सोरबा जुंगाल सोरबा गुबुन जाथि बे बाथ्रा फैया एंग्रजार्स जों एंग्रजनि बाथ्रासो बुंदों दा गथे एंग्रजफोरखौ होखारनांगौ थानो मोनै मानसिफ्रा थानो मोना बे होखारनांगौ बाथ्राखौसो जों बुंदों बेयाव सोरबा गुबुन जाथिखौ बांगालफोरखौ होखारना दों होनलाबायनानै बुंनाय बे जाबाय अननाय बे इलिगेल जाथिनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो नागिरनाय जादों बेना जाथिनि गेजेराव मोनसे केअस मोनसे दाङाबाजि लाबोनाय नागिरनाय जादों बेखौ बे बुंनो नाङा आरो ट्राइबेल माने हाइकर्टआबो अनारेबल हाइकर्टआबो बेबायदि खुनुदिन अर्डार होआखै जे माने जाथि बिटिआव होखारनाय बिदि अर्डार होआखै हाइकर्टआबो बुंदों जे माने जेसेबां इलिगेल एनक्र'चार्स होनना बुंदों इलिगेल एनक्र'चार्सफोरखौ होखारनांगौ होनना बुंदों बे अबेबा मोनसे पार्टिकुलार जाथि अबेबा पार्टिकुलार मोनसे धोरोमनि मानसि बेखौ होखारनांगौ होननानै बे हाइकर्टआबो बुङाखै दा गथिखे क्लियारिफिकेसन होबाय बिथांमोननो जाहाथे बे रोखोम रं मोनसे इन्टारप्रिटेसन जाहाथे खालामना होआ आरो लोगोसे आं फेरेंगा बिथांखौ जोङो बुंनो लुबैदों बिथांनो गावनो मरेल मोनसे गियान होनो हादों होनना बुंदों जों मरेल गियान होनायनि बाथ्रा नङा सासे गाव खुंगिरि जाबाय जेब्ला फेरेंगाया गाव खुंगिरि जानाय हिसाबै गावहानो मोनसे मरेल दायथ' थानांगौ जे गाव मोजां बेबहार खालामनांगौ मानसिफोरजों मोजां रायलायनांगौ मोजां बिहेभ खालामनांगौ मानसिया अनेस्ट जानांगौ जाथिखौ मोजाङै दैदेननांगौ बे उल्था फाल्था खोथा बुंलाबाय नङा जों खुनुदिन माने ट्राइबेल बेल्ट नन ट्राइबेलखौ होखारनांगौ होनना जों खुनुदिन बुङाखै बेबायदि उल्था फाल्था खोथा बुंलाबायनाया बे सासे इएमनि बे कर्तब्य नङा बेयो क्लियार खोथा बुंलायदों जे दरलायसे हा उद्धार खालामना होखो बे खेथ्रआव आं रिप्लाइ होनो लादों जोङो 2018आव बै माबानि सरायखुन्था गामि बासुगाव आनसलिकनि खाथियाव थानाय बासुगावनि खोलाजों थानाय सरायखुन्था गामि बे सरायखुन्था गामिनि गासै 22 बिगासो हा बे हाखौ जोङो
गुबुन जाथिनि दखलनिफ्राय जों उद्धार खालामनो हादों आरो बे उद्धार खालामनाय समाव आंल' नङा बेयाव बासु आन्चलिक एबसुनि सेंग्राफ्राबो जोङो दंफायो लोगो लाफादों दा गथिखे आं दिनै प्रमद बर'नो खोन्थाबाय जे जोङो बे सरायखनस्रानि गामि बे गामिनि 22 बिगासो हाखौ जों उद्धार खालामना होदों दा बिथांनो आं खोन्थाबाय दरलायसे हा उद्धार खालामदों होननाय खोथायाव आं बुंबाय 22 बिगासो हाखौ जों उद्धार खालामदों दा बिथाङा बिनि उनाव जे गाव मा मावना दं जोंनो दा रिप्लाइखौ जों बिथाङा दिनै होनांगौ आरो बेजों लोगोसे ओमफ्राय जोङो बे माने बिलासपुर गामिनि बकुल बसुमतारीनि 25 बिगासो हा बकुल बसुमतारी हा जों बेखौ उद्धार खालामना होदों दा बे हाया गुबुन हारिनि दखलाव दंमोन बे हाखौ जोङो सिडलिनि सार्कल अफिसारजों जोङो रायज्लायनानै सार्कल अफिसारजों जों माने खोब माने जुजिनानै जों बे हाखौ उद्धार खालामना होबाय दा गथिखे दा जों आंखौ जे सोंदों दरसे हा उद्धार खालामदों आं दिनै बिथांनो बेखौ खोन्थानाय जाबाय जे माने बिलासपुर गामिनि 25 बिगासो हाखौ जोङो बकुल बसुमतारी मानसिनो जों हगारना होबाय उद्धार खालामबाय आं बेखौ प्रमद बर'नो खोन्थाबाय दा प्रमद बर'आ गाबोन आंनो रिप्लाइ होनांगौ दा जों उद्धार खालामनायनि उनाव बिथाङा बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ मावगोन ना मावा बिथाङा मा खालामना होदों बिथाङा एभिसन खालामना खालामा दा दिनै बिथाङा आंनो गाबोन जबाब होनांगौ आरो लोगोसे मजाबारिनि जेसेबां हा दङ दिनै मजाबारि गामिनि बे हाया गासैबो प्रसेस जाखाजोब्बाय बे प्रसेस जाखाजोबनाय हाखौ एभिसन खालामनांगौ बाखि दंसै बे एभिसन खालामनायनि बाखिखौ बिथाङा मावगोन ना मावा बिथाङा गाबोन आंनो माबाखौ जबाबखौ होनांगौ आं एसे बुंबावनो सानदों जे नैबे जोंहा माबाया फेरेंगाया बिथां रन्जित बसुमतारीया आंखौ बुंदों जे गावनि बिफा समान हाग्रामा महरै थानाय समाव मानो मावाखै होनदों आं दा खोन्थाबाय जे जोङो 2012निफ्राय जों ट्राइबेल बेल्ट हाखौ जोङो उद्धार खालामनानै मावबोदों नाजाबोदों दा जों गोबां हानि उद्धारबो खालामबायबो बेखौ बुंनाय जादों दा बिथाङा जे ट्राइबेल बेल्ट हाखौ उद्धार खालामनांगौ बिनि सायाव आं खुनु दिन थाङाखै बिथाङा जेरै बुंदों आं गाव थांनानै बे ट्राइबेल नङि मानसिफोरखौ होखारनांगौ होनना बुंहैदों होननाय बाथ्रा आङो रन्जित बसुमतारीखौ आं खुनुदिन लोगो हमफेराखै थाङाखै आं बेजों खुनुदिन देखा जाफेराखै दा जोंना माने जनरलाल बसुमतारी थांदों लोगो लाहैदों बुंहैदों खिन्थु जोंना दाबियाबो बे नङा जे ट्राइबेल नङि मानसिखौ होखारनांगौ बे नङा क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टि एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो